आसार दिनैनि जे काइथाम थांनायाव तुलासिकर मिया निताइन दिन बेहेला एपरे दिनैयाव साम्पा हावार पाइथाकनि जे रेली फटेज जे खादुमानि पाइथाकनि सालनि दिनै कक सागारे पाइथाकनि वताम सानानु पाइथाकनि सालं सुयाखौ देबो फायनाय ताङैहिन उइलानरनो मिडियारावनो सुबाय पाइथाकनि साल ओंमाया ताङैहिन जतदिन बांलादेश शक्तिनि हानि अंखरिया साक जों पाइथाकहिन माया थिगा बनि बागै तिनि पाइथाकनि सालो अरनि बाजान बर काहामखाय खानाका बरना बेलाय हामाय मारो এবং সাইমানকা ভারতবর্ষनि बर रक ভারতবর্ষनि जेट प्राइम मिनिस्टार এবং होम मिनिस्टार बरक যেখানে 19 তারিখ ডিক্লার দিকা আবো তা পুরা আওয়ায়ং সুখ পাইগাছিনে হাওয়া যত জায়গা খাইজাক আবনি পরে যদি তিনি চিফ মিনিস্টার এবং তিনি অর যে মন্ত্রী সভা গঠন খাইলে বরক যতক্ষণ পর্যন্ত আবনি দায়িত্ব নিয়ে থাক তিনরন বরক অপরতি अब आनी बोखानी বিশ্বাস ठीक है जेटा एग्रीमेंट मान फनो अब आनी बोखानी বিশ্বাস आ एग्रीमेंट इमप्लीमेंट खाइचुक माया ताङै माया और बरक मेजरिटी नो साइमा आं तो डिटेल सागा बरक मेजरिटी सरकाराव मेजरिटी ताबो एकमात्र अबनो नाहार मुंसिनी जों जे खायबानो आरो ओ आसुक थानिव ठीक है आसुक थानि कसाक बाय बर खरनि गं थाङै बरनि लेभेल मिलिलि आङै कनि कसार जों मा हाबखांखाय जों अर आसुक थानो कतर अगलान बागै प्रस्तुत लाय आसुक माने कतर चियाराव जों आसुकनानै प्रस्तुत दं आसल क मुद्दा क बनि बागै न आबो आ जागाव जुदि जों थांमायाखाय नों बांलादेशनि बरनो जों बर वानसा बरनि खुनुगलाक ब फातानि नि ब फातानि ताङै बरक हरसान बिथिङाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड खाइमान हरसान बिथिङाव खाइमान आधार कार्ड खाइमान हरसान बिथिङाव रेशन कार्ड खाइमान अब बंनि जत किनिजाक साइमाजा तिब्रा समाया बर मानौ थिका रांनो किरियाव आसल पेपारसो नांगौ आं जे अरनि न फांगा अ पेपारसो नांगौ बर अबसे आसलनो कक ते ककबाक गोबां सालिया अबनि परे যদি उंगियांगाय जों स्टेप बाय स्टेप जोंनि बबागारा सानाय एबं बबागारा अबाय जों हाबखरनाय हामबाय